रायजोफोर गोबाङानो मिथिगौ रसमान ब्रह्मनि सायाव गोबाङा ससियेल मिडियायाव नुबाय माखासेफोरा गुबुननियाव नुबाय जाय नुवाखै आंनि नैबे भिडिअ नायदो रायजोफोरा बे भिडिअआव सिबिरानियाबो माखासे खोथा बुंदों आरो सासे जारौ जाय खोथाखौ सिगांनिफ्रायनो मिथिखायो बे दोनखुमानानै दोनदों बे जारौनि सायाव नोंसोर मा सानो कमेन्टआव हरदो भिडिअ गोदानबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामदो रायजोफोर एस'सिएशन बिथांमोननि नाजानायाव जोंहा इउटिउबार रसमा ब्रह्मखौ हमनो मोनबाय आरो गोजोनथाव खौरां आरो बिथांमोननिसिमबो आङो साबायखर जासियो जाय बिथांमोनहा नाजाथाबनानै हमदों बिथांमोनखौबो आङो साबायखर जासिगोन बे चेनेलनि गेजेरजों मानो होनोबा जोंनि गोसोआवबो मोनसे गिनाय दंमोन बयनिबो गोसोआव बेरखांदों बे गिनाया जिहेतु गोमानाया गोबावानो जाबाय जेबो खबर गैया आरो सासे इउटिउबार सोरजोंबा खाराखैबाबो माबाफोर जाबाय बायबाय नामा बिथाङा बहाबाफोर खैफोदाव गोग्लैनानै दङ नामा बबेबा खनायाव माबाफोर गाज्रि जाखुमाबाय नामा बेफोरबायदि मोनसे सेकेन्ड थट सोमजिदोंमोन आरो माने गिनाय सिनायजोबखायो गासिबो बर'नि इउटिउबार सासे मुंदांखाबो होनजागोन मानो होनबा बिथाङा बिराद कमेडि बिराद मोजां मोनो बयबो बिथांखौ मोनबाय होननानै दा बयबो मिथिदों आगष्ट 5 तारिखआव मोनदों होननानै बेंगलरावनो हमनो हादों होननानै मिथिदों नाथाय न'आवबो लाबोबाय होननानै मिथिदों नङा होमबा गोबाङानो भिडिअ होगासिनो दा बिनि सायाव आङो मा सानदोंमोन मा नुदोंमोन आरो मा साननानै गिबाय थादोंमोन बेखौ आङो नोंथांमोननो एसे फोरमायनो सानदों आरो ना सिगाङावनो आं सानदोंमोन माने बै समावनो माने आं ओरैबायदि सानदोंमोन बहाबासो लांजाबाय नामा माथो बेलेगखौ साननैसोनि उनावनो मोनो बेखौलाय माथो दाबो मोना बै जुननि 9 तारिखआवनो गोमादों नङा होमबा बेयो जुननि 9 तारिखनिफ्राय नै आगष्ट 5 तारिख मास मोननैखौनो हमदो सानसे साननैल'सो हेरफेर नङा होमबा बहाबासो लांजाबाय नामा आरो लांजानानै बहाबा जेन'बा फन गाइड खालामजानानै फनफोर मोनाबाथ' माजों खबर हरनो नङा होमबा बहाबाबो मोनहैबाबो आंनाथ' साननाया ओरैसो बै अबेबा मानसि फानहरजानाया अबेबा मोनहैबाथाय माथो फैफिननो मोनखायाबा राहा गैखाया जाहैबाय बेफोरावसो मोनहैबाय नामा सानबाय थानाय माने नङाबाथ' बियो गावनि फिसाखौ एसे अनो आरो मोनसे टेलेन्टबो दं बेहा मोनसे गोथौ साननो हानायबो दङ बिदि साननानै आं माने बिराद गिबाय थादों आरोना इसेबां बिदि थानो हाथारदोंना बियो अबावबासो मोनहैबाय नामा बहाबासो फानहरजाबाय नामा ओरै मोनसे साननाय ओरैनो आजिखालि अबे समाव नोंखौ मा सानना थागोन रावबो मिथिया ओंखायनो हुसियारबो जानांगौ आरो बियो साननैसोनि सिगाङाव डलार बायदिसिना देखायबाय थादोंमोन ना बे डलारफोरखौ खैबाजानि मेगन सानानैसो बहाबा लांजाबाय नामा ओरै माबा साननाय जादों बे समावनो आङो बे जोंहानाव थाखुमानो फैदों माने थाखुमानो फैनाया ओरैबायदि हाखु दाखु माने गोसोआव गिनायखौ मोनथिखादों आरो आङो हाखु दाखु खालामो ओमफ्राय आंखौ दोनलां होनो ओमफ्राय दोनलांनांगौ लामायाबो माजों माइ बारिजोंसो आरोना जि माइ गोजौ माइ ओंखारै नै दा दैज्लांनि एसे उननिफ्राय माइ गोजौ जाजोबो ना माइ फिथाइ ओंखारहां जायोना बेनि माने माइसो आरोना बेजों माने जि दोनलांनो मोनबाय आं बेखौ ओमफ्राय माइ गेजेर हाब्रु थाबायनानै दोनलांनो मोनबायहाय लोगोफोर मा सानदों आंहा माने बेखौ बिराद गिदोंमोन आङो हमजाखागोन मानो बिदि खालामना लानांगौ सोरजोंबा खारबाय बायदोंबाबो बा नांगौबा बहाबासो आनज्रायबायनानै दंमोन ना माने आं बिराद गिदों ना फानजाखो बहाबासो फानजा हरबाय नामा ओरै मोनसे साननाय माने सानबाय थादों नालाय ओंखायनो सिमांखौ नुदों जानांगौ आरो ना ओमफ्राय माइ बारिजोंसो दोनलांनो मोनलायनाय सिमां नुबोलायबाय आं लोगोफोर ओमफ्रायो आं बेखौनो बुंनो सानो जों जायबा खारग्रा बिनि सायाव आरोना रावबो ससियेल मिडियानि जुगाव मबाइलनि जुगाव रावबो बारग'खाया दा बिथां रसमा ब्रह्मआ बोरै लोगोफोर भिडिअखौ नुबाय नोंसोर गासिबो जेसेबां हायो कमेन्ट हरदो नै जोंना कमेन्ट डिस्टार्ब थादों एकदम माबानायाव रायलायनायाव भिडिअ बानायनायाव रायजोफोर जायखिजाया कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोर नोंसोर नैबे जारौनि सायाव मा सानो नोंसोरो सिगां खोथाखौ मिथिनानैबो मिथियै बायदि आन्दायाव दोनदों नोंसोर मा सानो कमेन्टआव हरदो नैबे जारौनि सायाव जारौआ खोथाखौ मिथिनानैबो आन्दायाव दोनदों नोंसोर मा कमेन्ट हरनो गोसो नैबे कमेन्टनि गेजेरजों हरदो जाहाथे बिजनेस मसला मोजाङै जाफिनो
गावनि फिसाया अनसायगोन अनसाया बेखौथ' मिथिया आं बेखौथ' सोर माबो बावनो फिसाय नङाबालाय फिसाया अनसायाबोथ' गैला आला खाला जानांसिगोन मान सनमान सेस रायजोफोर जेखि जाया भिडिअखौ साबस्क्राइब खालामना होदो जोबजासिम दिनैनि भिडिअ एसेनोसै